दायनिगिरिखौ साजा मोननांगौ आंनि फिसाया दिनावमोन इमान खादा गथ' बिसोरो खनबासो फन खालामना जबरदस्ति लिंना लाना आंदों आं न'नि बाराय आं न'आव दोङो 10:30 बाजियावबो आंनि फिसायाबो न'आव दोङोमोन खनब्रै खनबा 10:30 ओंखारलांदोयो माने 10:00 लागै न'आव दोङो आरो ओंखारनानै दुगैनानै 10:30 जालांदो जानानै न'आवबो हाबफैयाखै इसोर लोगोफोरा लामानिफ्राय लाना आंदो लिंनानै इब्राय उनबाय मा बांदो लोगोनि न'आव ओंखाम जानो लिंदो अच्छा ही था बढ़िया था वो तो अपनी बहन को ट्यूशन छोड़ने जाता था तो मैं देखी थी तो अच्छा था स्वभाव तो उसका बहुत बढ़िया था बच्चे का मुझे लगा ही नहीं कि ऐसा घटना होगा अब क्या सोचता है वो लोग लेके जाके मर्डर किया या कुछ सोचता है ऐसा तो मुझे अब पता नहीं अब उसके पापा ही बता पाएंगे इतना तो मुझे जानकारी नहीं है कि उनको बाबू के साथ में मगर मैं इतना तक जानती हूँ कि बाबू बहुत अच्छा था किसी से बातचीत नहीं करता था स्कूल खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोबोद दुखुनांथाव खौरां आं मैया निउसाव होखांबाय नैबे आदाजों कल रेकर्ड रायलायदोंमोन बेहाय गोबां मानसिफ्रा नुखाबाय 2 लाखसो मानसिफ्रा मिथिखाबाय मा जादों मा मादों गुवाहाटी नोगोरमानि मालिगाव होनजायो बेखौ गरसला ना गावसाला होनना बुङो बे जायगाखौ गावसाला न' गावसाला होनना बुङो बे जायगाखौ ओमफ्राय जायबा दुखुथिया थैनांगौ जादों बिथांनि मुङानो जाबाय सानसु बर' दा आं बिथांमोननि न'खरावनो दंफैयो बे क्वार्टार हिसाबै बेहाय थायो बिथांमोना बिथांनि बिफाया साख्रि मावो आरो बिमाया नै बेहायनो दं खाथियावनो दङ ओमफ्राय जों दा घटनानि सायाव सोंगोन बोरै बोरै जानाय गिबिनिफ्राय दा जोङो बिफानिफ्राय मिथिना ला गिबियाव बोरै जानाय फार्स्टनिफ्राय एसे बुंनानै दे माबायदि लांनायमोन फार्स्टनिफ्राय गिबि आंथ' न'आव गैथ'वामोन मर्निं डिउटियाव थांदोंमोन आंथ' मिन्थिया गथ'आ बबेयाव थांदों आं बै अफिसनिफ्राय ओंखारनाय टाइमाव 1:40 आङो बाबाखौ फन खालामदोंमोन आंनि फिसालाखौ फन खालामनायाव बेयो फन रिसिभ खालामना बुंदो बाबा आं न'आव गैया सासे फ्रेन्डनि न'आव दङ होननानै बेनिफ्राय अब्ला दे होमबाथाय आरो न'आव गैयाबा आं थारमाने बे बिमाजों रायज्लायनो गोसो जाना फन खालामहरदोंमोन आरो बेनिफ्राय फैबाय आं न'आव 3:15 फैनानै बिमाखौ बुंदो बाबाया फैदोंना फैयाखै ओमफ्राय दासिमबो मोनफैयाखै माथो बेबायदि बुंबाय बुंनायाव दे होमबालाय लासै लासै फैगोन आरो माथो बेनिफ्राय 20-25 मिनिटसो जाबाय आं फैनाया बेनि उनाव सानैसो सिनाय मोनै खम बैसोनि उन्दै बैसोनि गथ'फोरा दरजा बुफायदों बाउन्डार दरजाखौ इयुन बुफैब्ला आङो दरजा खेंबाय खेंबाथाय खुरा आपुनि कि सानसुर पापा न হয় सानसु GMC ইমার্জেন্সি আছে আপুনি জলদি যাওক এবারে তার কি হয়েছে সানসুর কি হয়েছে আমি না জানো আপনার জলদি তাতে মাতি আছে আং খারগুন কাছে খামাनानै বাইকखौ लानानै नुबाय जे आंनि गथ'आ अलरेडि डेड बडि गोलैना दङ GMC इमार्जेन्सियाव बेनिफ्राय बे लिंना लांग्रा जायबा लांफाग्रा लोगोफोरा साब्रै ओजोंहाय डेड बडिनि खाथियाव गसंना दङमोन आं बिसोरखौ सोंबाय जे मानो बबेयाव थांदोंमोन नोंसोर सोंदोंमोन जे बिमानो खोन्थाना थांदो पान्डु लोगोनि न'आव ओंखाम जानो थांनो होननानै खिन्थु इफोर घटनाखौ कुनु मिथियानो कारण पान्डु सोर लिहरदो न'आव ओंखाम जानो थांगोन इसोरनि मथेबा इसोर मिथिया बेफोरखौ बेनिफ्राय आं सोंदोंमोन नोंसोरनि गेजेराव साब्रैनि गेजेराव सोर सासेया पान्डुयाव थायो जोंथ' पान्डुनि नङा जोङो आइदिंगिरियावबो थायो कालापानियावबो थायो इसोरो बेनिफ्राय आं बुंदों मा आंनि गथ'खौ फन खालामनानै लांनाया सोरमोन बेनिफ्राय जोंथ' फन खालामाखै होमबा नों फन खालामाबा आंनि फिसालाखौ माब्रै लोगो मोनखो बेनिफ्राय बिसोर बुंदो जे जोङो मैयानिफ्रायनो प्लेन खालामखादोंमोन मैयानिफ्रायनो रायलायखानाय दङमोन माजों रायलायदोंमोन बिसोर जों मबाइलजों रायलायना लादों बेनिफ्राय बे सारै बुंनानै आं बुंबाय बे जाथाया बेसेबां टाइमाव जादोंमोन टाइमखौबो सोंदो ओमफ्राय बिसोरो 1:45 समाव जादोंमोन होननानै बिसोर बुंदों मा जोङो साथामबो अन्थाइ सायाव दङमोन बेयाव जोङो साथामबो एखेलगे दैयाव गोलैलांदो साथामबो गोलैलांनायनि उनाव जोङो किबा करे सानैया उथिबोनो हादों खिन्थु उथिबोनो हादों खिन्थु अन्थायानो गैया बेयाव गोलैलांनो हानाय फुख्रियाव अन्थायानो गैया जितु आं मैया थांनानै नुदोंमोन मैया आं जाथाय जानाय जायगायाव थांदोंमोन जायगाखौथ' नों नायदोंमोन ना मैया पुरा नायजोबदों खुनु अन्थाइ गैया पुरा प्लेन माने जों जेनेबा जोंनि गामिफोराव जेनेबा फुख्रि जावो दुब्लियाव दै एकदम माने इसोरनो प्लेनखा आरो खुनु स्पट नङा जे बेयाव गाखोना बैथिं बाज्रुमनो हायो बेबायदि नङा नोंथाङा मा सानदा बे फ्रि प्लेन मार्डार नामा इफोर केसाथ' 100% बुंनो हायो आं मार्डार केस कारण आंनि गथ'आ बिराद जेन्टेलमेन गथ'मोन
जोङो जन्मनिफ्राय दिनै 16 बोसोरसिमहालागै माबा खालामबायना दिनैसिमहालागै ओंखारफेरा 15 बोसोर 7 माह 15 बोसोर 7 माह जादों 15 बोसोर 7 मास थांनाय बे मेट्रिकखौ पास खालामनानै हायार सेकेन्डारियाव एडमिसन लादोंमोन साइन्सआव ओमफ्राय बिसोरनि लोगो साब्रै ना साथाम बे फैदों गेटआव फैनाया बिसोर हारसा ना बर'मोन बिसोर गासैबो बर' नङा गासैबो गुबुन हारिनि गथ'फोर गोजामोन जोंनि बर' हारिनि गथ' नङा स्कुलनि लोगोमोन नामा बिसोरो स्कुलनि लोगो ना मा लोगो आं सानसेबो नुफेराखै आंनि गथ'आ इमान मोजां गथ' न'निफ्रायनो ओंखारा कलम कागज किताब जिखुनु नांगौबाबो आं लायना फैयोमोन जि जोम जन्था सेन्देल नांगौबाबो आंनो लाबोना फैयो खालि बियो खानाय सिननो समाव सेलन गंसे दोङो बै एसे खाथियाव बेयाव थाङो बे माब्लाबाफोर बन्द' थायोबा बेखौ नेनाबा बेयावसो सिनोमोन बेलेग सेलनाव थाङामोन माब्लाबाबो ओरैनो स्कुल कलेजाव थांगोन फैगोन टिउसन थाबा टिउसन थांबाय फैबाय आरो ओंखारनाय बिसास खालामो आं नैयाव 5 बोसोर जाफैबाय कल'नियाव थानाय कल'निनि मानसियानो सिनाय मोना आंनि फिसालाखौ जे आङो फिसाला दोङो जे खानसेबो नुवा नोंथांनि मुंखौ खोन्थानो हागोन नोंथांनि बिसिनि मुं आंनि मुङा सिमांसा बर' आरो आंनि वाइफनि नामा रिता बर' आरो आं इलेक्ट्रिक डिपार्टमेन्ट रेलवे इलेक्ट्रिक डिपार्टमेन्ट TLआव मावो ओमफ्राय दा मा खावलायनो सानो मा जोंनि बर'नि आफाद गौथुमफ्रा एसे दासिमबोथ' रावबो खबर लाथ'नाय आबसु मा अफिसनि गुवाहाटीनिफ्राय दानि फन खालामहरदोंमोन फन खालामनानै आं डिटेल्स जाथायफोरखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो बेनि उनाव मा एक्सन लायो बिथांमोना मिथिगौ खिन्थु आंनि न'खरनिफ्रायथ' आं लुबैयो 100% बेखौ एकदम पानिशमेन्ट मोनथारनांगौ दायनिगिरिफोरा बिसोर पुरा मार्डार खालामदों एकदम माने बिसोरो प्लेनिं मार्डार खालामदों बिसोरो पस्टमर्टम रिपर्टआ दाबो फैथ'वाखै खिन्थु पुरा बिसोरो मार्डार खालामदों आरो हारसिं जुदि गोसो जानानै दुगैनो हाबोब्ला दैखराव माब्लाबाबो सेन्देल गानना जुथा गानना हाबा माने दैखराव सेन्देला दंमोन गोजावनानै आं जेब्ला दैखराव जेब्ला थांनानै नुहैदोंमोन बे आंनि गथ'आ गाननाय सेन्देला बैथिं फारसे दैयाव गोजावना दंमोन गोजान बेनिफ्राय आङो सेन्देलखौ एसे मैया आं जाथाय जानाय जायगायाव थांनानै नुहैदों आरो गथ'नियाव खुनु माने आरो देहायाव गिन्जिबो गैया आरो टि सार्ट गानलांदों दा बिदिब्ला जेनेबा बिदि नुथाय हिसाबै बिसोर बुथारखांनानैसो दैयाव नाखारनाय आंनि बायदिब्ला आं साननाय बायदिब्ला बिसोरो अलरेडि आंनि गथ'खौ डेथ खालामग्रोदो निसा जातीय माबा मोनसे जेहेर माबा मोनसे जाहोनानै सेन्सलेस खालामनानै माने मानसिखौ डेथ खालामखांनानै बिसोरो गावसोर माने दायनिफ्राय खारग'नो थाखाय दैयाव नाख्लायनानै माने जाथायखौ बिसोरो दैयाव गब'नायनि प्लेनिं होदो आरो बिसोर पुरा अलरेडि आंनि गथ'खौ पुरा 100% मार्डार खालामदो दा जों फाव फान्दायना बुथारदो जों दा नैबे जायगानि आदाजोंबो रायलायगोन मैया बिथांजों कन्टेक्ट हरनाय जादोंमोन दा बिथाङा बे केसनि सायाव मा बुंनो सानो आरो माबायदि दाबि खालामनो सानो दायनिगिरि आं सानो बर'नि गासै गौथुमफोरा जेन बेखिनि सायाव एसे मोजाङै माने नायबिजिरो आरो दायनिगिरिया एकदम साजा मोनथारनांगौ जेरैखि जायाबाबो एबसुनि जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि एबसुखौबो आं खावलायनो सानो नोंथांमोना जेन एसे हेल्प होयो आरो जेन थानायाव जेरै बनसु गासैखौबो जेन बर'नि जिमानखिनि हारिमायारि गौथुम दोङो गासैबो एसे हेल्प होनांगौ बे केसाव खारन जोंनि एफा मोजां फरायफुनाय गथ' सासे गोमालां जोंनि हारिनि बिराद खस्थ' मोनदो बिराद लस इयो आरो इदिनो गोबां सिगांबो जाखांबाय फिसा फिसौ खिन्थु इदिनो रावबो इफोरबायदि माने इदिनो जाथाय जायो ओंखारलायनाय जायाखै गोमालाङो इदिनो इदि बारंबार जादो बेनिखायनो आं सानो गासै बर' हारियानो इयाव एसे मदद होनांगो दा जेरै गुबुनफोरनिया गुबुनफोरनिया दा दिनै बायदिबाथ' दिनै निउस लाइभ माबा कत्तक माने भाइरेल जाबायमोन सोरबा मन्त्रि थांलायनानै फैसा मोनलायनाय होलायनाय जाबाय खिन्थु जोंनियाव दिनैसिम दासिमबो नोंथाङा फैबाय माने रोजा रोजा साबायखर आं मैया फन खालामदो नोंथांखौ ओमफ्राय दिनै ओंखारफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दासिम
दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांनि न'खरनि फिसाज्ला सासेल'मोन नायलाजोल' नैबे बिनानावना बेयो नैबे बिनानाव सासेल'सै दा ओमफ्राय फिसालायाथ' सासेल'मोन फिसालाया दा लावखानाय देरखानाय मेट्रिक पास जादोंमोन गांथाम लेटार मोन्दोंमोन पान्डु कलेजाव फरायगासिनो दंमोन जाहैबाय ओमफ्राय कलेजखौ सोलायफिनदोंमोन दा पान्डु होननाय बुंनो थांदोंमोन रेलवे नेताजि हायार सेकेन्डारि बे फरायदोंमोन जाहैबाय साइन्स मिडियामावनो आरो ओमफ्राय दा बे गैला आरो बेखौ बुथारनाय जादों बे मार्डार केस होननानै बुंदों दा पस्टमर्टम रिपर्ट आरो फरेन्सिक्सनि माखासे रिपर्ट फैखांनानै दायनिगिरिफ्रा साजा मोननांगौ आरो बेनि सायाव गुवाहाटि एबसुआबो एसे खबर लादों होनना खोनादों दा बिथांमोना गोख्रोङै एक्सन लानांगौ आरो जाय बिथांमोना बे गुवाहाटियाव आफाद गौथुम हिसाबै दङ बिथांमोना खबर लाफैनांगौ नैबे जायगाखौ मा होनो बेखिनिखौ जोंनिखौ एक्सुवेलि गौसला होनना बुङो मालिगाव गौसला बेयो फैनानै खबर लाफैनांगौ दा नै बिमाया दा रायलायनानै अबस्थायाव गैया एसे देखायना होबानो जाबाय बिमाखौ दा रायलायनानै अबस्थायाव गैया मानसि बुंगोन नामा मा सानो जेनेबा मा दायनिगिरिखौ मा दायनिगिरिफोरखौ साजा मोननांगौ आंनि फिसाया बिदि नङामोन इमान खादा गथ' बिसोरो खनबासो फन खालामना जबरदस्ति लिंना लाना आंदों आं न'निफ्राय आं न'आव दोङो 10:30 बाजियावबाबो आंनि फिसायाबो न'आव दोङोमोन खनब्रै खनबा 10:30 ओंखारलांदोयो माने 10:00 न'आव दोङो आरो ओंखारनानै दुगैनानै 10:30 जालांदो जानानै न'आवबो हाबफैयाखै बिसोर लोगोफोरा लामानिफ्राय लाना आंदो लिंनानै ओमफ्राय होनबाय मा बान्दो लोगोनि न'आव ओंखाम जानो लिंदो ओंखाम जानो थांनि होननानै बाबाया होमबाथ' 2:00 फैदे बाबाया नुफैबा नोंखौ रायगोन बाबायाथ' बरबो थांनो होखाया ओंखारनो होखाया फैयाबो आरैबो थांखाया नालाय न'आवनो थाबाय थायो बिनानावदो ओमफ्राय थांनानै गथ' फिसाया गैयाबो गैया आंहाबो रिसार्ज गैया जाबाय फन खालामनो मोनदिया बे 4:00 बाजियावसो लोगोफोरा खबर होफैबाय नोंसा फिसालाया जे दैयाव गोलैनानै खुनु माबा गैला माथोबो गैया खुनु हुस गैला सेमसियाव दोङो होननानै जों थांबाय हालुवाय साना गथ'खौ थैनायसो नुहैबाय जोङो ओमफ्राय मा दायनिगिरिफोरखौ माबा मोनसे दायनिगिरिफोरखौ मा साजा नांगौ जेनेबा साजा मोननांगौ लुगैयो आङो जिउनि साजा ना जिउनि साजाखौनो लुगैयो जुदि आंनि फिसाखौ जुदि बुथारबादोबा जुदि नै दा पस्टमर्टम रिपर्टआव जुदि फायो बुथारनाय जुदि रिपर्ट मोनोबा दायनिगिरिखौ जुदि फासि होनांगौ इनो आंनि अन्थ'बथ' फिसाखौ इसोर लांनानै बुथारहैबाय दिनैलागै आंनि फिसाया रावदोबो नांलाय खमलाय गैया सबबो मिथिगोन कल'निफ्राबो मिथिजोबगो गथाय सोरनाव सोंबाबो खिथाजोबगोन आंनि बाबाया मा रखम सब खिथाजोबो स्कुलनि टिचारफ्रा मिथिगो दिनै सब स्कुलाव सारफोरा माबाजों इयाव थांनो हागोन बिसोरो सब खिथाजोबगोन बयबो प्रिन्सिपालफोराबो इनो आंनिया जे दायनिगिरिफोरा साजा मोननांगौ इनोसै होनबाय आरो आङो मा बुंबावनो वो बच्चा को जानता है कैसा क्या था मतलब स्वभाव कैसा था बाबू तो अच्छा ही था बढ़िया था वो तो अपनी बहन को ट्यूशन छोड़ने जाता था तो मैं देखी थी तो अच्छा था स्वभाव तो उसका बहुत बढ़िया था बच्चे का मुझे लगा ही नहीं कि ऐसा घटना होगा अब क्या सोचता है वो लोग लेके जाके मर्डर किया या कुछ सोचता है ऐसा तो मुझे अब पता नहीं अब उसके पापा ही बता पाएंगे इतना तो मुझे जानकारी नहीं है कि उनको बाबू के साथ में मगर मैं इतना तक जानती हूँ कि बाबू बहुत अच्छा था किसी से बातचीत नहीं करता था स्कूल से आता था स्कूल से घर में ही रहता था घर में आने से भी दिखता ही नहीं था घर में ही अंदर में ही रहता था नहीं ठीक है धन्यवाद थैंक यू